माइनाव लैथोआलाय बहा थांदों माथो फुंनिफ्राय नुथाराखै आंलाय माथो मिथिगौ अबेहाय थांदों जामा मानसिखौलाय मानो नांबाय थागौ नोंलाय मा नांजाबबाय थायो हाब बिदि नङालै माइनाव मा सामफ्रामबो रागा रागा नोंलाय बिनि सायाव रागाखौसो नुदों नोङो रागाखौसो नुदों मावा दाङा जानायल' मानसियाबो दुगैयाबो मायाबो मोनामब्रुं मुगै सुगै बिदि नङालै माइनाव नोंलाय मिथिखाया होमबा बे जाम्बा मानसिखौ इसोरानो दानना हरखाबायब्ला आरो माथो खालामबावनो गोदो उन्दैयावनो हाजासे नाजाबोबाय डक्टर अजा हमबोबाय अब्लाबो मोजां जायासै आरो दालाय माथो राहा दंबावो जोंथ' बेखौ नायगार मुलि दौनानै गोदोना सेनाथ' फोथैनो हायाना बा गावनि फंबायखाय अनसो गारथारदों लाज गैयैया थांनो नालाय सिरि ओंखारलांनो हाया माखौथो फेट रायलायबाय थादों दे ओंखाम जा खुरना हो बेनो नै खुरगोना जाखाबायदों लैथो मा खालामदों बेयावलाय आदा आं मिथिलाबो दे जागोन दे थां नोमबाजैखौ ओंखाम खुरनो थिननानै जाहैदो थां जागोन आदा दे जाम्बा जाम्बा खालाम नोङो जाम्बा जाहैदो थां मेथाइ लाबो मेथाइ मोनजासिगोन बायचान मोनामब्रुं मानो बायफैदों नोंलाय ओंखारलां मोनामब्रुं सोङाव हाबफैयो मालाय सेराम जिरायना थानायफ्राव देलायना थानायफ्राव लेथ्रा फाथ्रा मा सोङाव हाबफैयो नोंलाय ओंखारलां ओंखाम जानो ओंखाम गावबा खुना जाहाय मोनामजोबो मानसियानो दुगैया लोबा ओंखारलां लेंग्राग्रानो मुगै सुगै मानसिखौनो रागायानो देथानासो फुखुमाबायनो गोसो जायो आङो बिदायाबो बेखौनो अनसो गारथारो लेथ्रा फाथ्रा माइनाव लैथोमाया बहा थांदों ओंखाम जादों जादिया बेलाय आंलाय माथो मिथिगौ जादोंना जायाखै दहायनो खुना जानो थिनदोंमोन आं बेखौलाय सोर थाल लाबाय थानो हानांगौ जाखो मालायबा अबाव थाङो अबाव फैयो जाखाबायाखैहाय हाब माइनाव मानो बिदिब्ला नोंलाय मानो रागाल' मानो एसेबो अननाय गैथारा नोंलाय अनाखैबासो सामफ्रामबो ओंखाम संना होगासिनो दं सोर संनायखौथ' जागासिनो दं बेलाय माइनाव न'खराव अनलायनाय आरो गोरोबलायनाय गैयाब्ला बे न'खरा सोलिनो गोब्राब जायो नोंबो बेखौ मिथिखायो माइनाव मानसिया थांना थानो थाखाय अननाय नांगौ जाय मानसिनि जिउआव अननाय गैया बे मानसिया बुहुमाव थांना थानो थाखाय गोब्राब जायो आरो खस्थ'बो मोनो नोंनो मिथिखागौ लैथोआ उन्दैनिफ्रायनो आइ आफानि अननाय मोनबोआखै बियो आरो उन्दैनिफ्रायनो आंनि आखाइजों देरबोनाय मा आरो सावरायबावनोसै बाथ्रा दंखायोबा बुंखाजोबदो दे खोनासंखाजोबनोसां माइनाव नों आंनि बिसि आंनो जे हेंथा बाथ्रा बुंनो गोसो गैया लैथोआ बहा दं नों बेखौल' खिन्था मिथिया आं दहाय बोराबनानै बै उसुंजोंसो थांदोंमोन
फंबाय नों नोमबाजै बुंनायखौ गाज्रि मोनदों नामा? नोमबाजै नालाय बिदिनोसै नोमबाजैखौ गाज्रि मोननाङा आं दंना नों दा नोंनि नोमबाजै अनाब्लाबो आं अनगोन ना फंबाय नों जेबो जिंगा दासि आदा बाजैया आंखौ रायबाय थायो आरो ओंखाम जाग्रा बुंबाय थायो आरो आंखौ होखारबाय थायो न'आव थाङा बुङो बाबा मामि गैया होननानै आंखौ होखारो ओइ फंबाय दागाब नोंनि बिदि गाबनायखौ नुयोब्ला मानसिफ्रा मिनिगोनसो आदा दिनै जोंनि मामि बाबाया जोंजों थानायमोनब्ला दिनै बेबादि जानाय नङामोन ओइ फंबाय हामा बिदि थैखांनाय मानसिखौ रायखांनो हामा Bajai, Lunam dum dum. bajai, hot, Nui, hai ang jung ga ra ba. Nui, ang jung nui. Por kwa. Nui. Por kwa. Nui. Nung ku than nang ni. Huit. Por kwa ni. Nung thang sampram san chiya ni. Ni. Lau chabu re khargana khara bi ro. Lau chlai nang. Bi khudi ni bida geyang hu thar nang. Lau chabu hu thar nang. Khargana khara bi ro. Bi hu thana ni. Nui ang jung ga ra ba. Para kwa nung ko da bi jai ko dos tanan bonang wa khat gana kharabe sala ko होखारहरनो हानानै दासो गोसोखौ स्रां मोनबाय आङो ओंखामखौनो जानो हायामोन आंहा मुगै सुगैनो मोनामब्रुंब्रुंनो दासो गोसोखौ स्रां मोनगुलायबाय आङो दाख्लैथ' गोबालायदों आङो ओंखाम जाफुनायाव नुनानै है बेखौलाय मा गिनोसै आंजोंसो उल्था रायजायो बे आंनि खोथा लाजोबखायो सोरजों मा फेथें फेथें रायलायबाय थादों नोंलाय सोर जानांगौ लोगोसो दे जाबाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रि मोनखांखो ना माखो लैथोआ न'आव गैया गैला बियो मा गोदाव सोराव बाहायदों नोंलाय मा गोदाव सोराव राव बाहायनांगौ गैला नालाय गैला होनबाय खोथाखौ मा उल्था उल्था रायलायबाय थादों नोंलाय बिदा सोमजियालाय बहा थांदों होनदां माखौथो बानायबो मिथिया माबो मिथिया
ओंखाम खुरनो थिनलाय माबा थिनलाय थिनबाय थानांगौ आंखौलाय होखारहरबाय आं रागा जोंनानै आदि आंखौ दिनै सोबानो लाजिनाय मोनासै नोङो बेफोरबायदि खालामनो दिनै बे न'आव फंबाय लैथो गैयाब्ला जोंबो गैया नों बेखौ मिथिया नामा आइ आफा थैनायनि सिगां लैथोखौ नायनाय नङा साननानै बे गासै सम्पथिखौनो बेनि मुङाव लिरना गालांदों नों बेखौ मिथिया दिनै नों मानसि नोजोराव मासे सैमा अनलायनानै थानो रोङै मासे जुनार नोंलाय नों अमा साइज आंखौ दिनै सोबादों नों थाया आंबो नोंजों नै बाराबा थां बहा थांनो थां बहा खारो खार नांजिया आङो नोंबायदि हिनजावखौ अननाय गैयै अन्थाइ बिखा थायाबो आं बे न'आव हेल' आदा नोंनि बाजै एक्सिडेन्ट जाबायलै माइनाव दैमा माइनाव नों बेयाव माइनाव आंखौ दानाय दैमा माइनाव नों थारैनो जोंनि न'खरखौ सिलिंखार खालाममारबाय दैमा दैमा बेनो नोंनि बुंनाया सैथोमार नों बुंदोंमोन ना दैमा बुहुमाव अननाय गैयाब्ला थांना थानो हाया होननानै थारैनो नंगौ दैमा दिनै अननाय गैयैयावनो आंनि जिउआबो नोंनिफ्राय गोजान जालांदों आरो आं आंनि जिउखौ गोमानानै लानो गोनां जादों दैमा दैमा थारैनो नोंनि अननाया सैथोमारमोन नंगौ दैमा थारैनो नंगौ दैमा दिनै आंनि थाखायनो जों सानैनि संसारा थेर बिथेर जालांबाय बायलांजोब्बाय ए माइनाव नों मानो बिदि बुंदों आंहा दा रावबो आंगो गैला आंनि फंबाय थांनायनि उनावनो नों आंखौ गारनानै ओंखारलांबाय नाथाय दा नों आंनि जिउखौ नुबायना माइनाव थादो दैमा आं थांनोसै बहा थांनो माइनाव आं नों हरा माइनाव
माइनाव माइनाव माइनाव माइनाव नों मानो हगारना थांखो आं सोर थानो माइनाव आइ आफायाबो आंखौ गारना थांबाय आंनि फंबायाबो आंखौ गारना थांबाय आरो दिनै नोंबो आंखौ गारना थांबाय माइनाव माइनाव माइनाव